बिथराइ स्पर्ट्स क्लाबा 2024 मायथाइनि मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। क'क्राझार जिल्ला बावखुंग्रि बिटिसि बियाबनि सिङाव थानाय उजानपारा आरो गेन्द्राबिल मोननै बिसिडिसिनि बालुकजरा, उजानपारा, रानिगुली, मथुपारा, पाटगिरिपारा आरो हिरापारा गासै मोनद' गामिफोरनि सोद्रोमाफोरजों दाफुंजानाय खेरखामुरि बिथराइ स्पर्ट्स क्लाबा क्लाबनि बेन्दोंआव गोग्लैनाय मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय सा 16 आरो हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादाव उथ्रिसार जानो हानाय सा 18 गासै सा 34 फरायसाफोरखौ दिनै उजानपारा बिसिडिसिनि मावखुलियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों बरायो। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार रड डिभिजन PWDनि एक्जिकिउटिभ इन्जिनियार अजित कुमार नार्जारी, BTCनि आन्डार सेक्रेटारि शान्त कुमार बसुमतारी मोना। लोगोसेनो फरायसाफोरनि बिमा-बिफा, ओनसोलनि दैदेनगिरि, क्लाबनि सोद्रोमाफोरा हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारिखौ लानानै बावखुंग्रि बियाबनि TCLCCनि मासिगिरि सन्जय नार्जारीया ओरैबायदि फोरमायो। बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिया दा बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिनि सिङाव थानाय गासै गामिफोरनि जायफोर फरायसाफोरा देग्लायहाय मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिखौ पास जानो हादों, बे पास जानो हानाय गासै फरायसाफोरखौ जोङो थुलुंगाखां होनायनि मोनसे थांखिजों जों मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। जोङो देग्लायहाय जोंनि बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिनि सिङाव थानाय गामिफोरनिफ्राय जों गासै 34 मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास जानाय जोङो मोननो हादों। बिनि गेजेराव माखासे फार्स्ट डिभिजन दं, सेकेन्ड डिभिजन दं, थार्ड डिभिजनबो दङ। बे हिसाबै जोङो देग्लायहाय जोङो बांसिन बा साबसिन जोङो रिजाल्टखौ मोननो हादों हिसाबै जोङो गोजोननाय मोनदों आरो जे बिथांमोनहाबो सासे इयुनाव बे ओनसोलनिफ्राय सासे जाफुंसार सुबुं जानो हायो, जों बेखौ थुलुंगा होनायजों जोंनि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। सिगां समफ्रावबो बेफोरबायदि लाबोदोंमोन। जोङो सिगां समाव जोङो गुबुन गुबुन हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जों लानाय जादोंमोन। जेरै जोङो बैसागु फोरबो खुङोमोन, बैसागु फोरबोनि गेजेरजों जोङो बिसोरखौ बरायनाय लायोमोन। जोङो देग्लायनिफ्राय जोङो जुनियायै एक्सट्रायै आलादायै जोङो बरायनाय हाबाफारिखौ लाजेननाय जाबाय आरो जोङो थांखि लादों जोङो फैबाय थानाय बोसोराव बा इयुन समाव जोङो बे हाबाफारिखौ जों कन्टिनिउ खालामगोन। बे बिथराइ क्लाबखौ गंबेसे गामिखौ लानानै दाफुंनाय जादों? जोङो बिथराइ क्लाबखौ गासै मोनद' गामि लानानै जोङो दाफुंनाय जादों। बे गामियाव दङ जोङो बालुकजरा, रानिगुली, उजानपारा, मथुपारा, पाटगिरिपारा आरो हिरापारा। बे गासै मोनद' गामिखौ लानानै जोङो बे बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिखौ दानाय जादों आरो बिनि दानायनि उद्देশ্যआ बेनो, जोङो बे ओनसोलाव जोंनि गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो आरो जोंनि फरायसा बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय जोङो मा एक्टिभिटिस खालामनो हायो बिनि नोजोरजों जों बे बिथराइ स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरिखौ दानाय जादों आरो जोङो हानायखिनि बेखिनि हाबाफारिखौ जोङो मावगासिनो दङ। बेफोराव जोङो नुदों जेंनाफोर दङ। जोंनि फरायसालिफोराव जों माखासे जोंनि इनफ्रास्ट्राक्चार बियो बारा डेभेलप जायाखै। बेयो एसे जोङो बेखौ डेभेलप खालामनांगौनि बाथ्रा दङ आरो जोंनि गामियारि ओनसोल हिसाबै जोंनि फोरोंगिरिफोरखौ जों मोजाङै बिथांमोनखौ जोङो नोजोर होनांगौनि खोथा दं, जों बेखौ मोनदांदों। बेखायनो जोङो ओनसोल हिसाबै जोङो मोनसे सोलोंथाइ बिथिंखौ जोङो दावगाहोनो जे मोनसे नोजोर जों बेखौ जों सानबाय थादों। ओंखायनो जोंनि इयुन जोलै फरायसा फरायसुलि बिथांमोना मोजां फरायसा जानो थाखाय, मोजां फरायनो सुबिदा मोननो थाखाय जों माखासे जे फरायसालियाव जे सुबिदाफोर थानांगौ बे सुबिदाफोरा थानांगोन। बेखायनो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो बे ओनसोलाव जों माखासे स्कुलफोरखौ जों रिपेयारिं खालामनो मोननाय जोंखौ मोनदों। बे हिसाबै आरो जों आसा खालामबावदों आरो बिनिफ्राय साबसिनै बांसिन जोंनि फरायसाफोरनि सुबिदानि थाखाय जोंनि
बे स्कुल बिल्डिं बा इनफ्रास्ट्राक्चारफ्रा साबसिनै हामसिनै डेभेलप जाबावो बेखौ जोङो आसा खालामदों आरो जोंनि जाहाथे जोंनि फोरोंगिरिफोरखौ मोजाङै फोरोंनो गाइड होनो थाखाय जाहाथे जोंनि गोजौनि जायफोर अफिसार बा हायार अथ'रिटिफ्रा बेफोरखौ नोजोर खालामो इन्सपेक्सन खालामो आं बेखौ लुबैदों मालाबा जोङो खोनायो जोंनि टाइम मथे स्कुला क्लास जाया जोंनि फोरोंगिरिफ्रा लेट फैयो जोंनि गार्जेनफोरा जों गोबां अभियोग मोनदों बिनिफ्राय जाहाथे जोंनि टिचारफ्रा जोंनि फरायसाफोरनि इन्टारेस्टआव पांक्चुएल जायो जों बेखौ लुबैदों जाहाथे आरो बे पांक्चुएल जानो थाखाय दा जोंनि हायार अथ'रिटिफ्रा जे जोंनि एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुलफोरखौ जे मोनसे अफिसियेल मोनसे नर्म्स हिसाबै बा अफिसियेल गाइड हिसाबै मोजां इन्सपेक्सन खालामनानै जाहाथे मोजां स्कुलफोरखौ खालामलांनो हायो बेबायदि मोनसे बेबस्थाखौ खालामजानायखौ जों लुबैदों आं बेखिनिखौ आङो दिनै मिडियानि गेजेरजों